आंनि बुंनायखौ फोथायबावा आंनि खोमाया एसेबां थांफिनसै बिसिनिफ्राय बाबायाथ' बेमारिया एसे थिगानो जाबाय खिन्थु माखासे माबाखौ खालामजोबनो मोनाखै दाबो बेखौ सिलिगुरियाव ड्रप खालामहैनोसै आंहा क'क्राझार फारसे खारनांगौ जिखुनुआनो जाया आं मोनसे खौरांसो खोनादों ओंखारलांनायनो फोरमायलांबाय थानोसै नोंथांमोननो जे बर'नि मुंदांखा बक्सिं गेलेगिरि जमुना बर'आ बड'लेण्ड रादाबाव इदिट टाइप लिरदोंमोन आरोना दा होगोन आं इदिटआव गुबुन हारिनि हौवा मा फैगौमोनलाय बिथांजों रिं सेरेमनि जाबाय ना माबाय नैबेनो लागोन र' आं सलायग्रोनि माखासे सोंनांगौ दं आंहाबो गारिया टायारखौ चेक खालामनो होबाय नैबे बुंबाय थाखादोंमोन आंखौ मा होनदोंमोनलाय जोंबाय बिरायो मा होनामोन नोङो मा होनाम आं खाबाय दा सालायसै गाजोल दङ साटारिं गारना दोनदों थेतला माने बेलेग खौरां होनो नागिरदोंमोन दा बेनि सिगांनो लामायाव न' मावदोंलै सोरबा ओमफ्राय साटारिं दंमोन आंहाबो 360 केमेरायाव नुबाय नालाय जेबो गैयादांलै थप्था साजों सालायलांसै साननाया सालायबाय फिस ओमफ्राय हाबजेननायावल' जेबो खोनायाखैमोन एसेल' फिस खोनादों टिउबलेस नालाय ओमफ्राय गैला उनावबा नै गोजान सालायबोनानै आन्दाज मोनबाय टायार प्रेसारखौ चेक खालामबाय पांचार खिथाबाय नै दायो फुरा पांचार रिपर्ट होबाय उफाय गैया सलायबोसोमनांबाय मोनसे मा होनो मेकानिकआव सफैबाय र' माबायदि जादोंथाय अबावथाय अबेजों हाबदों साइडआवसो नामा फिसिंगासिनो दङ बबेबा खिनियाव हाबदों सासे जोंबाय दै बे बुंखादोंमोन लाखिदो गाजोल सलायना है गैया सानदों नायगासिनो आरो गाखोबोबावनानै आरो ओंखारबावबाय ओरैबायदि गाज्रि थुसिखादों जोंगासिनो सासे हबायना ना এটা এটা অল্প আগাবা লাগবো না এখানে একটু চাপায় লাগাও बे गारि नै फुस गगासिनो दा जोंखाबाय सासे आंनो डिउटि दङ मा दङ सेस डिउटिया बेना साफा मोननै आबजाबखादों मोनसे जायगायावनो टिउबलेसनि माबा मारिबानो जाया सेस टायार गोदान लागायोब्ला ओइ दाउजेनानो थांग्रामोन होनदों गावसिनिखौ माब्रै ओमफ्राय बावबो बानायनायाव बारा लागोन जों खिन्थु खस्थ' जायोना जालायबो नायनोसै ओमफ्राय गजोब्बाय फामाथ' आं जायाखैसो सानोमोन फिस होननाय खोनादोंमोन ओमफ्राय गावनो सलायना होखादोंमोन आंनो सलायथाबबाय नालाय ओमफ्रायहाय दा सोलायनोसै मा जायो नायग्रोनोसै टेस्टिं खालामनो टिउबलेस नाय माने न' लुनो बिल्डिं लुनो माबानानै दोनबाय थादोंमोन मानसिफ्रा खाथियावनो दंमोन ओमफ्राय खाथियाव टाटा मबाइल सेरजों एरायनायाव होबाय पुस लागाव बिमानो खिथाहरबाय नै लागायहरबाय लागाव आं बादा होखाया मा खालायसै हनै खाथि दङ खाथारि दङ होननानैहाय खोनासङाखै बिमानो लगायहरबाय डिउटि जाबाय गोदाव सोराव डिउटि मोनैला बि नों खबराव दङ औ बिमानो लगायहरबाय डिउटि मोनैनाय नंला लोगोआव लगायहरगासिनो जायोलै नै गारिफ्रालाय पामचार माबा माबियालाय जाखागोन माथो खालामनो सिन्था जाबाय
एबार आं जोंबा नैबे गाज्रि जाबा नैबेखौ लगायगोन आं टायारा नैबे साइजखौहाय बेबो जायोनो फुरा गोजौ बियो हेभि आपग्रेड नुगोन होमबा गुवारसिनबो बे रिङाथ' मिलायखायो नालाय रिङा सेम बैनिजों एखेयानो खिन्थु नैबे बिनिफ्राय बिसिमा बे बारा जाबाय आरोना गोजौआ गारियाव हाबजायो आरो बिनिफ्राय एसे गुवारसिन दंबावो नैबे आपग्रेडेड नुगोन इसिनि फैग्रा बेखौसो लागायबावगोन बाराबा खिथुआव नैबे टायारा MRF नि नङामोनदां बेयो नैबे बेलेग आरोना देखायदों बिसोर आंनो लगायनो नामा होननानै गाज्रि जाग्रोथों बे गोदाना लगायजोबगोन बिदि पेस्टिं खालामनाया साबसिन आरोना बाव नै पेस्ट खालामबाय आरो बिनि सायावहाय मोनसे पेस्ट खालामबावगोन बिसोरो नैबेखौहाय थ' जोङो डाइरेक्ट सुफ्लंनानै टिउबलेसखौ डाइरेक्ट मारियो ना मोनसेल'बा बिनिफ्राय बे साबसिन जायो आरोना खुलिनानै बानायोब्ला अब्ला टायारखौ गारनांला ब्रे ब्रे जाजोबबाथ' उनाव गाज्रि जायो नालाय बे बेस्ट आइडिया वायार नुदों नै थार नुदों नालाय बे मायाव कानेक्सन जायो बोरै फात्ता मोनो गारि सिङावहाय पाम्प दंना गैला बोरै खिथायो होनोब्ला नैबावबो नै रिङावबो मोनसे बुस्थु थायो बे जाहैबाय सेन्सार बे सेन्सारनि थाखायनो फात्ता मोनो आरो पाम्पआ बेसेबां दं पाम्प बेसेबां गैया खिथायो गारिया बेबायदि बारा दामिद्राय गारि नङाब्लाबो माने आजिखालि सोब बुस्थुआनो टेक्न'लजिया जेसेबांनो आग बारायदों बा जौगादों इसिबांनो डेभेलप जागासिनो दं आरोना मा जादों गारिया पाम्प खम माने दै जोब्बाय बा वाइपारनि बेखौबो खिथायो बेफोरबायदि गोबां फेसिलिटिस फैबाय आजिखालि बाजै रागा जोंनांले जि जाबाय बादा हानायाव सलायफ्लांबाय एक्सुवेलि बे नुखादोंमोन ओमफ्राय सालायसोमनाला र' आं गाजोल बोथ्रोथैनि थप्थाखौ होनबाय थाबाय थ' बे बुंनाया नङालै आं दानगोन ना केमेरायाव नायनानै 360 नालाय नांखाया बे होलांबाय साइडजों ओरै क्लिं नांजोबबाय ओरै दंमोन ना गाजोला ओरैबो सुजाबबाय ओमफ्राय जोंहा आं दहाय फार्स्टआव निउस बुंदोंमोन ना आं लाबोनायखायसो लाबोनायदां नङाबा बेबो सोरबा माबा मा जाग्रामोनलाय बेन्दों जाग्रा सोरबा बेंगलावसो खारबायमोन बेबो पसन जाग्रा बिराद दंमोन बिमाया खिथायो आंनो एक्सुवेलि आं डाइरेक्ट बुंखायोलाय ना मोखाङावनो बर'फोरना बुहुदावनो नुबाय नाम थांखिना नाग्राखौबो बुंनो साना गोरों जाबाय इडुकेटेड मोजां मोनलायबाय माथो बुंबावनो गुबुन हारिजों थांजोब्बाय बर' हौवायानो जोब्बाय नामा बिदि होननायबो जालायलांसैलै सोरनाबा फिसाजो सासेल' फिसाजोफोरल' ओमफ्राय गुबुन हारिया हाबा खालामहैसिगोन बर'नि थाखानायफ्रानो सोब बुस्थुआनो बिमा बिफानिफ्राय लानानै गुबुननि जाहैजोबसिगोन उनावहाय फिसा फिसौआथ' बे हौवानि नामसो जाहैजोबसिगोन ना थ' जोंनिया गोबां बड'लेण्ड सेपारेट स्टेट नागिरनायाव गोबां माइनास जागासिनो दं होननानै आं सानो आरो थाखुमालाय थिदों नै बेनाबो सोरबा दंमोननो बेंगलि गोबां फाग्ला बायदि फसन जाग्रा लाबोगौबाय दालाय मोनल' मोनो होननायनि सानसै ओंखायनो बर' सेंग्राफ्रा एसे साननो गोनां जाबायना नङाबा बर' सिख्लाफ्रा गोरों जायो खारग'जोबो जोंनावनो थाला ओमफ्राय गुबुन हारिफोरा बड'लेण्ड नागिरनायाव जोंनावहाय गुबुन हारिफ्रा चान्स मोनफैसिगोन बिराद जारला खर'आनो खाथिलाय खालामनानै टेनसना सालायनाङा होनदोंमोन होसोमबाय आंबो टिउबलेसखा सहैगोनसो सानबावदोंमोन आं ओमफ्राय फिस गबोबाय थाबाय फार्स्टआव जेबो जाबावा दसे नेबावो आं ओमफ्राय उनावहाय गजोबस्राबाय टायारा माबाया गारिया इन्डिकेटर होबाय स्टप दा कार ओमफ्राय टायार प्रेसार चेक इयर टायार प्रेसार मा समा बादि आंनि बुंनायखौ फोथायबावा आंनि खोमाया एसेबां गाज्रि आं दाबो आंनि खोमा मगना एसे पावारा खम खोमाया मोजाङैनो खोनाखायोना आं होनखाबाय पुसना बारा गबाय होननानैहाय गानै गखाबाय होननानैहाय खिथानाय खोनासङा नालाय सालाय सोंबावबाय आं र' साटारिंखौ आं बोखारहैनि र' गारिनिफ्राय बरनलाय आं खेवदों आं मेकानिकआ एसे बारा लागोन दै खस्थ' खेवदोंसो जाबावदों मा जायो थांबाय थानि सिलिगुरि गारहैनांगौ बेखौ दिउथिया सिलिगुरि ओरैबा ओरै जालायबाय थायो बेना मा खालामबावनो थ' हो गया क्या हो गया जाबायनो नायनि
आदसा लास्ट टेस्टिं खालामनायनि 150 টাকা जाबाय जों देरस' लागोन नो जाजोब्बायानो बेखौबो चेन्ज खालामगोन आं र' नैबेथ' सानखाबायमोनब्रा एसे बारा लागोन नै गोगोम लाखासिगोन 3, 4, 5सो लासिगोन ना सानदोंमोन बेनाथ' बारा सानखायो नालाय दा नंगौ दा 150 थाखा बेखौनो दामना नोंसो नायबावदों आं नुबाय डेन्जार बुस्थुखा बेंगलनि सिख्लाबाथाय दाम नागथाबखायो जालालै मैया ब्लग लानायखौथ' मानिबाय आं बिनिखौ होआखै दा आदसा औ खालामला आंबो एसे दुखु मोनदों ओमफ्राय सोरनिबा हाबाखौ एफा बर' हारिफोरा सापर्ट होबाय मालाय मोजां मोनलायनायखौलाय माथो खालामनो मेगन सानायबो नङा नाथाय सापर्ट होयै उनाव बेलेगासो जोंनि सनाफोरखौ लाङोब्ला हाय सापर्ट लाबां गैया माथो बिदि सानलायलाङो बिदि आरोना थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बेखौ गारनानै थांग्रोनि आरो हाबानि थांलाय फैलाय जागासिनोखा दायो मेनेज खालामनायनि लोगो मोनगोन र' लाभ इउ अल नायगिरिफोर